Hello guys, Kulumbai and welcome back to my YouTube channel. Guys, दासो सिखारदों आरोना नै पुरा मेगन सेगन बुलब बुलब जाजोबना दोङो माने बे साननैसोआ एकदम उन्दुनायानो कमप्लिट जाया आरोना माब्लाबा 5 घन्टा माब्लाबा 6 घन्टा बे 6 घन्टा उन्दुनायावबो बेनि गेजेरावबो खैबार सारि मोनो माने आगोलावथ' पुरा 8 घन्टा 7 घन्टा उन्दुयोमोन दा माने 5 घन्टा 6 घन्टा बिदिल' थ' एकदम उन्दुनायखौनो उन्दुनाय बायदि मोना आरोना तो जियानो जा गाइस दिनै माने हलि आरोना आं बे भिडिअखौ बानायबाय थाबा हलि आरोना नोंथांमोननाव एसे उनाव मोनहैगोन भिडिअआ तो जायखिजाया हैप्पी हलि गाइस बयनिसिमबो बेनिफ्राय हलिनि दिनावबो जोंना बन्द गैया आरोना जिहेतु हस्पिटाल हलिबाबो बैसागुबाबो जिबाबो माने बन्दआनो गैया आरोना बैसागुआवबो सानसेल'सो बन्द होगोन होनदो ओमफ्राय हलियावबो दिनै बन्द गैया आरोना तो थांनोसै हस्पिटालाव पेशेन्टथ' ओरैबायदि थानाय नङा जिहेतु हलि नालाय टिटि टाटा साफा सानै फैगोन जायखिजाया जोंहा थांनांसिगोन डिउटियाव थांसै ओमफ्राय हस्पिटालावनो एसे हलि गेलेसिगोन आरोना बेयावथ' लोगोफोरजों गेलेनो मोनला न'आवबो थांनो मोनला हस्पिटालावनो पेशेन्टफोरजोंनो हलि गेलेनांसिगोन थ' जायखिजाया थांसै आङो गाइस नोंथांमोनखौ लोगो मोनहैनोसै डाइरेक्ट हस्पिटालावहाय हैप्पी हलि हैप्पी हलि हैप्पी हलि कुन्जोबा हैप्पी हलि हैप्पी हलि हलिनि दिनावबो सुटि गैया आरोना नै खामानियाव दं हलिर दिनতো नो हलिडे हलि बाट नो हलिडे আৰু মনীষা বাই মোক বিয়াও পাতিলে ধুনীয়াকে হেপী হলি तुम्हारा ब्लॉग पे ये मुक के ने भागा काय दिसले ना ये तुम्ही रुपम दा ब्लॉग बनाय आको करायचे ना हैप्पी होली गाइस हैप्पी होली हैप्पी होली সকলোৰে হোলি বাহিৰত আৰু আমাৰ হোলি ক'ত ইয়াতে এইটো আমাৰ হেৰি বা পাগল হ'ল একদম লাফিং গেছ খাই আছে নে কি খাই আছে নাজানো একদম পাগলৰ নিচিনা হাগি আছে ক'লো হাঁহি আছে বোলে পম্পী বাৰু এতিয়া হাঁহি উঠি গ'ল মোৰ মানে আইব্ৰ'টো একদম ৰঙা হৈ গ'ল আৰু আজি আপোনাৰতো অলপ লগাই দিওঁ খালি খালি লাগিছে ঠিকে আছে মোৰ ইমানে থাকে মোক পুৰা ৰঙা কৰি দিলে এতিয়া হলি হেন লাগে এতিয়া পুৰা হলি বড়োত কৈ দিয়ক তেওঁ বড়ো হয় কিন্তু বড়ো নকয় বড়ো ক'ব নাজানে লাগিছে এতিয়া ৰঙা ৰঙা এটা মই বুজিছো হেল্ল' মা খবৰ হেপী হলি মা খবৰ বিয়া দিছি কিন্তু মা খবৰ মনীষা মা খবৰ একদম मोजां आरो दा जों बेयावहाय एरेस्ट खालामनानै दङ माने जोंखौ कालार लागायनो फैनो नागिरदों आरोना माखासे मानसि फैना दङ बाहेराव बेनिफ्राय जोंनियाव सिरि सिरि एरेस्ट खालामना थादों आरोना মুখখানৰ পতকানো মোক দিবা মই গ্ৰুপত দি দিম একেবাৰে মোৰ এইটো এই গ্ৰুপ নাই বেলেগ গ্ৰুপ और फिलहाल हम एक रील बनाने वाले हैं जो कि नहीं वो वाला साउंड है उस पे हम एक रील बनाने वाले हैं हलिनि जोंना सारा माने मिथाइनि डब्बा हरबाय आरोना साब्रैनि थाखाय मोनब्रै लाना फैबाय आङो नै बेवहाय दोनसै बे आंनि मिथाइ बे आंनि कम्पिउटार ओ भाई सुली
ভাত চৰাই মই ভাত চৰাই লগাইছে ব্লু কালাৰ ঐ হৈছে নাযাবাই খেলিছে ইয়াতে খেলি দিয়ক পুৰা जा गाज्रि फोनजोब्बाय आरोना भगबान नायथाव जाला भगबान नै आरोबाव जानाय बेसाद होबावदों खहा बुस्थु दिसे বুলি কৈছো जागासिनो नै जा गोथाव देखो आब'आ लाबोदों आयु जा गोथाव जेलेपि itu गजा न गजा खुरमा जोबोद गोथाव एवबो आलु भाजी पनीर चिकेन जोबोद गेलेबाय ओमफ्राय फाइनाली दा रुमाव थांसै आरोना दिनै आधा घन्टा सिगाङाव थांनो होबाय आरोना ओरैनोबा 5:30 थाङो ओमफ्राय दिनै 5:00 थांनो मोनसिगोन ओमफ्राय दा 5:00 जानो 10 मिनिट दंबावो आरोना बेयावनो ओंखारबोबाय आङो थांनो मोनसिगोन एकदम अबस्था गैला मामब्रुं जाजोब्बाय ओमफ्राय नै बासआ बुङाखैनो आरोना जों दा आब' सासे आरो आं सासे ओमफ्राय ड्राइभार दादाल'सो दंथ'यो Okay guys, बिदिब्ला आं दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबथ'नोसै थेंक इउ स' माच नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय दिनैनि थाखाय एसेनोसै बाय बाय